वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनाबो जानो हागौ जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 नि फिल्मखौ नायनो लुबैथारबाय। बे फिल्मखौ माब्ला रिलिज होनाय जागोन यूट्यूबआव बेखौनो आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आपडेट होगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे भिडिअखौ फुल नायजोबब्लानो मिथिगोन बे फिल्मखौ माब्ला रिलिज होनाय जागोन आरो माब्ला यूट्यूबआव आपलोड होनाय जागोन। बे फिल्मा फैनाय बायदिब्ला 2025 आवनो फैगोन। 3 मान्थ नङाबा 4 मान्थनि उनाव फैगोन, नङाबा डाइरेक्टली 26 आव फैगोन आरोना। 2026 आव फैगोन बे फिल्मा। बेनो आरोना, माने गोबावद्राय गैलिया आपलोड होनो फिल्मा। शुटिंफोराबो जोबखाबाय, एडिटिं सोलिगासिनो दङ, माखासे एडिटिंफोराबो सोलिगासिनो दं नालाय। बेनि थाखायनो आंनि बायदिब्ला माने 99% 2025 आवनो बे फिल्मखौ आपलोड खालामनाय जागोन यूट्यूबआव। नोंसोरो नेनानै थाथ'ब्लानो जाबाय। बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आव सुखबिर सारआ थागोन ना थाया बयनाबो डाउट थागासिनो दङ आरोना। सुखबिर सारआ माने पार्ट 2 आव रल खालामगोन ना खालामा? खालामगोन आरोना। नोंथांमोना नुखादोंआनो जानो हागौ पार्ट 1 फिल्मआव सुखबिर सारआ लास्टआव एन्डआव थैदोंमोन। बे थैनायखौनो नोंसोर नुनानै जानो हागौ सुखबिर सारआ पार्ट 2 खौ पार्ट 2 आव थानाय नंला होननानै सानदोंमोन। पार्ट 2 आव सुखबिर काजि सारआ थागोन आरो माने सुखबिर सारआ माने पार्ट 2 आव बुहुत मजा आरो इन्टारेस्टिं रल खालामगोन आरोना। माने सुखबिर सारना खानायफोराबो गोलाव नालाय, बेनि थाखायनो एकदम बेखौ नेचारेल नुखागोन आरोना। मानोना लिंसारखौबो बांद्राय मोजां नुवा, मानोना लिंसारना एक्टिंआ बांद्राय मोजां जाया। सुखबिर काजि सारनासो एक्टिंआ मोजांद्राय जायो आरोना, मानोना आगोलनिफ्रायनो एक्टिं खालामबोनाय फिल्मफोराव। नोंसोरथ' मिथिखाबायानो जानो हागौ सुखबिर काजि सारआ पार्ट 2 आव रल खालामगोन। बियो मोनसे जोंनि थाखाय इन्टारेस्टिं खोथा जाहैबाय आरोना। बे पार्ट 2 फिल्मखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन, नेनानै थाथ'ब्लानो जाबाय। आरो बे फिल्माव रियेल इन्डिपिफोरखौबो लानाय जादों। आगोलनासो इन्डिएफआव दंमोन, दा बिसोर इन्डिएफआव गैला आरोना। बिसोरखौबो लानाय जादों बे फिल्माव। बिनि थाखायनो बे फिल्मा बुहुत इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ। आंबो बे फिल्मखौ नायनो लुबैथारबाय आरोना। आंबो बे फिल्मखौ नेनानै दङ माब्ला फैगोन बे पार्ट 2 नि मिउजिक भिडिअखौ नायनानै। मानोना पार्ट 2 नि मिउजिक भिडिअआबो ओरैबायदि मोजां बुंनांला आरोना। दिनै आंनि बे भिडिअआ बेसेबांसोमोन आरोना। भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम आरो दासिमहालागै आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। बेनोसै आरोना आंनि दिनैनि भिडिअआ।